मानसिबो सैया बिफां लाइफांबो सैया गासिबो नाख्रेबनाय गाग्लोबनायल' गावदां महाभाबि सोरनि बिफां लाइफांखौ दाननो नोंलाय मानसिबो सैया दाउ अमाखौबो सैया बिफां लाइफांफोरखौबो सैया नामा हाजि उरलि आंखौ बेंगि नंदों नामा एसेबां हुसिख्रावना बेंगिसो बुंदों नोङो दाख्लैबो अमा फिसाखौ आथिं लेंग्रा खालामहरबाय आरो दहाय फुङावबो दाउलाखौ लेंग्रा खालामहरबाय आरो दाबो बिफां लाइफांखौ दानस'जोब्बाय नोङो मा मोदाय गोबादोंहाय नोंनाव दाउ अमा बिफां लाइफांखौल' नंदों नोङो बे नोंनि फिसाय गेन्द्रा अजा बेरग' दायनाखौ आथिंखौनो लेंग्रा खालामनो मोनाबा आंनि बे नैबे गावदांनि बिखाया गोजोननाय मोननाय नङा मिथिबाय हाजि उरलि गावदां आंनि फिसाया नोंखौ मा खालामदों ना नोंजों रं नाम्बार जादों थु नोंनि फिसाय सक्ति कापुरजों रं नाम्बार जानो आं लासिं सिं लाजिबायसो हां खोनासं हाजि बे नोंनि फिसाय सक्ति कापुरखौ सामोल खालामखा बे नोंनि फिसायनि थाखायनो आङो बे बायजोआव खिनो हासुनो थांनोनो हाला र' गवा नोंसोरनि बे जब कार्ड रेशन कार्ड खुन्दुं साथा गासिबो दानहोजोबनो हायाबा नैबे आं गावदां नामखौ लाया मिथिबाय आंखौसो दम होनो फैदों उल्था पार्टिथ' जेरावबो उल्थाल' गावदां नों नोंनि आखलखौ फेबिखौ लाथाजों साननानै लाखा गावनि आखलखौ मिथियाखै सानदों सोरजों लाइन मारियो सोरनि जब कार्ड खुन्दुं साथा जाखोमायो लाजिबायसो हाय आं नोंखौ हाजि उरलि नै आंनि आखायाव मा दङ नुदों नों बायदिखौ एफे गासियानो नाङा आंनो मिथिबाय नांलायनो फैदों बे आंजों मा खालामनो नों गावदां नों गावखौनो फुलन देबि बायदि मोनदों नामा ना लिडार ना लेडि डन नोंनि सिंनायखौ बे आंनि खानायजोंसेबो गिया गोख्रै दावनि दामा है नङाब्ला आंनि खर' रोनसोनजों गाखोनांगौब्ला दिगदार दं आंजों नांलायनो फैदों